हेलौ लोगोफोर बरायबाय बे गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो आसा खालामो नोंथांमोनबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं थ' बिदिबा जों भिडिअ आवगायलांनोसै लोगोफोर बिदिब्ला ना सावरायनोसै बाथ्राफोरखौ जोंनि गेजेराव मा जागासिनो दासान्दि मैया दाखालि नुबाय भाइराल जानाय हमजानाय ना बेजोंनो लोगोसे बे जाथायजोंनो लोगोसे गोरोबफानाय जोंनो नामदांखा इउटुबारबो फावखुंग्रिबो बिनानाव गेमस्रि ना बिथांखो बेफोराव इनभल्भ गैयालासिनो थाम्बनेलाव होनानै बिनि फट'फोरखौ होनानै गाज्रि फट' होनानै होदोंमोन। दा बिनि सायाव बिथाङा एक्सन लानाय जाबाय। नंगौ जानला मोनला बेबायदि गुबुनफोरखौ होफानो नाङा बेफोरबायदियाव आरोना गाज्रियै माथो होनबा बेफोरो गोरोन्थि आरो दा गोरोन्थि मावबाय। दा बिनि सायाव बिनानाव गेमस्रिया एक्सन लानाय जाबाय आरोना थानायाव FIR होनाय जाबाय। दा मा जायोसै जाया FIR होजादों मा नामा चेनेल नामा बड' निउज बय नामा बिनि सायाव FIR होनाय जादों। दा FIR होनायनि फट'खौ आं नोंथांमोननो खिन्थाना होगोन। बिनानाव गेमस्रिया मा बुंदों नोंथांमोना नायलांदो भिडिअनि गेजेरजों लिरनानैबो होदों ना आरो गावनि खुगाजोंबो माखासे बाथ्राफोरखौ बुंदों जे जायफोरा हमजादों आरो जायफोरा हमग्रा बेफोरो मोजांसो जादों होननानै बिथाङा बुंदों। नैबे फट'आव नोंथांमोना नुदों जानांगौ बिथां लावदुम नामखौ आं मिथिला मा नाम बिनिया बिथाङा दिनै थानायाव FIR हैबाय। लोगोसे नै बिनानाव गेमस्रियाबो मा होननानै लिरना होदों नायदो गावनि कमिउनिटि बक्सआव ना जोबोद दुखुनांथाव आरोना बेफोराव गैयालाफानो गुबुनखौ लाबोफानो नाङा। बेयो मोनसे गाज्रि गुबुननि मान सनमाननि खोथा थायो। दा बिनि सायाव केस होनाया बेबायदिनो मानहानिनि केसनि सायावनो होनाय जागोन ना ओंखायनो सानै हयै एसे बुजिनानै होबानो जाबाय आरो ना होयोब्लाबो जुदि भाइरालफोर नुयोब्लाबो जाया जादों बेफोरखौ होनायनि खोथाया बेलेग गुबुनखौ बेफोराव जायफ्रानोखि गैथारा बिसोरखौ लाबोफानाया बे गोरोन्थि आरोना। दा नोंथांमोना नै नुबाय जानांगौ माबायदि जाखो बिथाङाबो जानला मोनला होना लानानै दा बिथांनि सायाव मा एक्सन लानाय जायो ना नोंथांमोना नुबाय। स' लोगोफोर बेफोरबायदि ओरैनो जानला मोनलाखौ होलाबायनो नाङा नायलांबाय थादो बिदिबा। बेनो जाय हमजादों आं बिराद मोजां मोनदों आरो लोगोसे बे हमजानाय मानसिफोरनियावहाय जाय बायनो फैयो बा आरो जाय फानग्रा दङ बिसोरखौ हम मानो होनना बुङोबा बिसोरनियाव एसे एनै दामबानो ओंखारखागोन खुगानिफ्राय। लोगोसे बिनानाव गेमस्रिया बुंबावदोंसो ना नै जायफोरा हमग्रा मोजां मोनदों बिथाङा हमनायफोरखौ आरो हमनांगौसो होनदों। लोगोसे ना जायफ्रा बायग्रा बिसोरखौ हमबानो बिसोरनि कानेक्सना सोर बेखौ मिथिजोबगोन होननानै बुंदों। नंगौ जायफ्रा बायग्रा बिसोरखौ हमनांगौ ना बिसोरनिफ्रायनो गासै खौरांखौ दिहुननोबो हागोन। बिनानाव गेमस्रिया थिगखौनो बुंदों। स' दा लोगोफोर बिथां बड' निउस बय बिथाङा गेमस्रिनियाव निमाहा बिफिनदों। बिथाङा बुंदों ना मा होनो बिथाङा गोबां इउटुबारफोरनिबो आपडेट निउस भिडिअ लाबोयो। दा आं नोंखौ जेबो बुङाखैमोन आं गुबुन आपडेट भिडिअ लाबोग्राखाय नोंनि फट'खौ होनाय जादोंमोन बे बाथ्राखौ बिथाङा बुंहरदों आरोना कमेन्ट लिरनानै निमाहा बिहरदों। दा नायलांदो नोंथांमोना नै बेबायदि लिरनानैहाय निमाहा बिहरदों आरो बुंहरदों बोखारना लाफिनदो आब' होननानै। दा बे बोखारि बेफोर गासैबो बिनानाव गेमस्रिनि आखायावसो बिथाङा मा खालामो खालामा बिनि सायावसो आरोना जिहेथु FIR होनाय जाबायब्ला दा बिथांमोननि गेजेराव मा जालायो दा दसे उनावसो मिथिनो मोनसिगोन आरोना। हायोबाथ' फंबाया बुंहरबाय मा खार'नाव बिदि होदोंमोन गेमस्रि बिनानावाबो बुजियोब्ला अनोब्ला बिनि सायाव अनदो आरो बेथ' नोंसोरनि सायावसो जाथाया नोंसोरनि गेजेराव जाबाय जिथु
ना मा बुङो औ बाथ्राया जाहैबाय जायहा गोरोन्थिखौ मावदों बेथ' गावनि साजाखौ लाखानांसिगोन बिदिब्ला ना इयुनाव जेफोरबायदि रावबो गुबुनफ्रा दाखालामथों आंथिंफ्रायबो खावलायनाय रावबो बेबायदि गोरोन्थिखौ आरो दा माव मानो होनबा नोंखौ होयोब्ला नोंबाबो बिदिनो रागा जोंगोन जे आंखौ नोङा गारा मानो हा बेफोराव मानो लाबोफादों आंथ' नङा बिदि होननानै नोंबाबो रागा जोंगोन आंबाबो रागा जोंगोन बेखायनो जायफोरा गैया बेफोरबायदिखौ लाबोफानो नाङा बेफोरो गोरोन्थि बेखायनो बयनिसिम खावलायनाय नोंथांमोना दिनै बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब लाइक आरो शेयार खालामनो हागोन लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो अलाव थुनानै होगोन जाहाथे जेन आं भिडिअ होब्ला नोंथांमोना गोख्रैनो आंनि भिडिअखौ नुनो मोननाय बादि बिदिब्ला अन्नानै साबस्क्राइब आरो शेयार खालामगोन जायफोरा आंनि चेनेलाव गोदान दिनै भिडिअखौ जों एसेयावनो दोनथ'नोसै बाय